dini Hindi bungla. Nongsor आंखौ बिराद बुंबाय. आं dini Hindi English ekho bungla. आं मोजाङैनो ट्राइ खालामगोन बर'आवनो बुंनो नोंसोर इखौनो लाखि. जागोन ना आदा ना बिनानाव? नोंसोर दैजिं फेस्टिभेलाव फैनानै जोंनि आसाम बर'लेण्डखौ बिराद मोजांथार क्राउड खिथिनानै खालामबाय. बिउटिफुल क्राउड. माबोरै मोनदों आंनि मोसानायनि नायनायखौ लाइभखौ? मोजां मोनदों? दे आदाया मोजां मोनदों. नोंसोर माबोरै मोनदों रायजो राजाफोर? ओइ बोथोराथ' दाथ' गैया गांजेमानि थाखाय. आंथ' नोंसोरनि थाखाय गांजेमाखौबो मोसाबाय. माबोरै मोनदों आंनि बर' गांजेमाखौ? आय'हैमा आब' प्रनिता गाज्रि मोननाङा दे. आंनि बिदि रायलायनायखौ बिराद गाज्रि मोननाङा दे आब' प्रनिता.